दुलाराय बाथौ गौथुमनि दिनै 33थि बोसोरसालिया जथुम्मा सनितपुर जिल्लानि थेलामारायाव जादों आरो गाबोन जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बेवहाय फैनानै रायजो राजाफोरजों लोगोसे जफानानै सुबुं आर'जआव बाहागो लागोन आरो जोंबो गासैबो साफा साफा लेंहरजानाय सुबुं हिसाबै गाबोन बे बाथौ आर'जआव बाहागो लानो थाखाय बाहाय फैदों। दुलाराय बाथौ गौथुमा जोंखौबो बे आर'जआव बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। लोगोसे थारैनो बेवहाय मोनसे मुलुग गोजोननि मोनसे आर'ज आरो सुबुं माहारिनि गेजेराव मोनसे गोजोननाय लाबोनायनि मोनसे आर'ज। लोगोसेयैनो गौथुमनि मोनसे जथुम्मा जादों, बाहाय बायदि डेलिगेट सेसन जालांबाय बा सेमिनार जालांबाय, गोबां बाथ्रा सावरायदों जानो हागौ। आं बेखौनो मिजिंथियो जे जोंनि हारिमु आरो जोंनि धोरोम गासिबो बे बाथौ धोरोमजों मोनसे सोमोन्दो दङ आरो बेनि गेजेरजोंनो समाज सुस्रांनाय आरो समाजखौ गोग्गो खालामनानै गोजौ फारसे दावगालांनायनि थाखाय जि हाबाफारि, मानो होनना बुङोबा गासै धोरोमा सुबुंथि बा मानबतानि थाखाय, मानबताखौ गारनानै मोनसेबो धोरोम जानो हाया। दिनैहाय बेनिखायनो जोंनि बर' समाजाव गोबां माखासे जेंनाफोर गैया नङा दं समाजनि सिङाव। गोदो जेनेबा जों लेखा रोङामोन, लेखा गोरों खालामनांगौ, लेखा रोङैनि थाखायनो बाथौ धोरोमा मोनसे समाव गोदोलांदोंमोन आरो जि कुआसार गाज्रि आसार खान्थिफोरजों सोलिनानै गुबुन गुबुन धोरोमफ्रा बेवहाय हाबफैनानै दिनैहाय रोदा सुफैनाय बे जारिमिनखौ जों मिथिगौ। नाथाय लासैनो बर' समाजा दिनैहाय साबस्रांलांबाय, गोग्गो जालांबाय आरो जौगानायनिफ्राय जौगालांबाय। बाथौ धोरोमनि गेजेरावबो सानस्रि सान्थौ आरो नियम खान्थिफोराव गोबां सोलायनाय लाबोनानै मोनसे दानि गोदान जुगाव मानसिफ्रा जेरै लुबैयो बेबायदिनो मोनसे गियानखौ होनो हानाय जाबोनो हमगासिनो दं। दा बेनि गेजेरजोंनो ओंखायनो गोग्गो समाज दानायाव धोरोमफ्रा मोनसे बिफाव थायो आरो बे बिफावखौ मोजाङैनो फालिलांगोन आं आसा खालामो। थार गुबैयै जोंनाव दा गोदान माने बर' समाजाव गाज्रि मोनसे थासारिया एगेन फैबावदों। दा जाखांफुनाय सेंग्राफोरनि गेजेराव मबाइल टेक्न'लजिनि मोनसे इनफ्लुयेन्सजों गाज्रि रोखोम मोनसे एफेक्ट जानाय। टेक्न'लजिया मानसिनि हिउमेनिटिनि थाखायनो एबा हिउमेन बिंनि मोनसे वेलफेयारनि थाखायनो शिक्षानि दिगाव एबा गियाननि दिगाव टेक्न'लजिया जोंखौ मदद होयो। नाथाय दा जोंबादि मोनसे गोबां लेखा रोङै मानसिफोर दङ, बिनि आखायाव मबाइल टेक्न'लजिया गोग्लैनायनि जाउनाव गोबां मोनसे मरेल डिग्रेडेसन जालांनायखौ नुदों, जायनि थाखाय ड्राग्सनि एफेक्ट जाबोदों आरो लोगोसेयैनो सुइसाइड मोनसे जाथायफ्राबो जाबोगासिनो दं। उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा हाबा जानाय हिनजाव हौवाफ्रा खारलायनाय, गावजों गावनो गुबुन गुबुन हौवा गुबुन गुबुन हिनजावखौ लोगो लानाय। दा बेफोर जाथायफ्राबो मोनसे फोसाबनांगौनि मोनसे बिराद गिदिर जेंना। आं सानो बर'आव दा मोनसेल' धोरोम गैया, गोबां धोरोम दं। गासैबो धोरोमफ्रा गावबा गावनि मोनसे मरेल रेसपन्सिबिलिटिखौ रुजुनलायनानै आवगायलाङोबानो समाजा गोग्गो जागोन। जिहेतु दिनै दिनै बे बिश्व शान्ति बा मुलुग गोजोननि थाखायनो आलारि बाथिखौ सावदों आरो गाबोन जे मोनसे सुबुं आर'ज जागोन, भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बाहागो लागोन, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन, बिटिसिनि चिफ, आरो जों गासिबो बाहागो लाजोबगोन। दा दिनै मोनसे आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जाहैबाय गाबोननि हाबाफारिखौ बरायनायजों लोगोसेयैनो जों जे बाहाय जयैनो दङ बेखौ दिन्थिनायनि। बे आलारि बाथि सावनायाव आंबो बाहागो लानो खाबु मोनगोन, जुदिও आङो सफैनो गोनां नङामोन, नाथाय एडभान्स सफैनायाव बे हाबाफारिखौ लोगो मोनफैनायाव बे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आंबो जोबोद गोजोननाय मोनगोन। आरो आं मिजिंथियो इयुनाव बाथौ धोरोमनि गेजेरजों जायफ्रा बाथौ धोरोमारि आरो लोगोसे गुबुन गुबुन धोरोमारिनि मानसिफोरबो दङ, थ' बाहाय जोङो गुबैयै जों जेरावखि धोरोमाव थालायलायालासिनो एना एनि एबा मुगैलायनायखौ गारलायलायनानै जोङो बर' माहारिखौ फोसाबलांनांगौनि थाखायनो हाबा मावलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथियो। बेदिनि गाबोन सफैगोन जेला फैदों आरो बियो निस्सय ओरैनोथ' फैया पलिटिकेल लिडारफ्रा, थ' बेखौ अपेनलि गाबोन बुंलाङाबाबो निस्सय बिटिसिनि चिफजों रायलायगोन, जोंजों रायलायगोन। जों मोनसे आसा खालामनो हायो
Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.